खौ आंनि माय बड' गाइड इउट्युब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय आङो मेथामेटिक्स साबजेक्टनि आं एलपि आरो इउपिनि मोननैनिबोनि थाखाय आङो केपासिटि एबा भलिउम सिलेबासाव थानाय बायदियै भलिउम एबा रोजा गासैनि सायाव आङो माखासे एमसिकिउ लाबोनाय जादों। नोंथांमोना बे एमसिकिउखौ नायनायनि सिगां आङो सिगाङाव मोनसे भिडिअ होखादोंमोन। फुरा आङो भलिउम आरो रोजा गासै एबा गथा बेसादफोरनि भलिउम एबा रोजा गासै दिहुननायनि फुरा डिटेल्स भिडिअ मोनसे बानायनानै होखादों। बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायग्रोनो हागोन आरो बेखौ नायखांनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे रिभिजन खालामनाय एमसिकिउखौ नायगोन। अब्लासो नोंथांमोना बेखौ बुजिनो हागोन। नङाबा बेखौ डाइरेक्ट नायबा नोंथांमोना बुजिया जानो हागौ, बिनि फर्मुलाफोरखौ मोनथिया जानो हागौ। बेनिखायनो सिगांनि भिडिअखौ नायग्रोखांनायनि उनाव नैबे रिभिजनखौ नायबानो जाबाय। बेयाव आङो माखासे इम्परटेन्ट कुइसनफोरखौ इनक्लुड खालामना होनाय जादों, जाय जानो गोनां आनजादाव फैथावना। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजाबसिम नायलांबानो जाबाय। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ फारि फारि जागायलांनोसै। एक नम्बर कुइसनाव दङ आयतारि कनकनि गासै बिखुं दब्लायथि। आচ্ছা, नोंथांमोना बे दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाखौ रोङाखैबा आङो सिगाङाव मोनसे भिडिअ होखाबाय। फुल डिटेल्स गथा बेसादफोरनि जोंहा बिखुं दब्लायथि दिहुननाय, बिनि रोजा गासै दिहुननाय गासैखौबो जोङो मोनसे भिडिअआव फुरा फारि फारि होनाय दंखायो। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायाखैबा गाहायनि डिसक्रिपसनाव आङो लिंक होनानै दोनदों। बे लिंकनिफ्राय नोंथांमोना नायनानै लाग्रोनो हागोन आरोखि। मानो होनबा बे भिडिअखौ नायग्रोबासो नोंथांमोना नैबेखौ मोनथिगोन नालाय। अब्ला फैदो जोङो बेनि एन्सारखौ नायनोसै। आयतारि कनकनि गासै बिखुं दब्लायथिनि फर्मुलाया बेहाय बबे जायो बेखौ सायख'नांगौ। जोंना आयतारि कनकखौथ' मोनथिखाबाय माबायदिमोन जोंना नैबेबायदि आयतारि कनक। दाना बिनि बिखुं दब्लायथि दिहुननायनि जोंहा मा बेयाव मावसुलुखौ बिदों एबा फर्मुलाखौ बिदों। नैबेबायदिमोन जोंना आयतारि कनकआ। होमबा बेबायदि आयतारि कनकनि गासै बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंना बबे मोनसेया जायोमोन? नैबे अपसन नाम्बार डि। नैबे नै ब्रेकेटनि सिङाव जोंहा मा लावथाइ अरथाइ दाजाब अरथाइ जौथाइ दाजाब लावथाइ जौथाइ स्कुवेर इउनिट बे थानांगौमोन। अब्ला जोंना बेनि कारेक्ट एन्सारा बे अपसन नाम्बार डिआ जायो बियो। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै। दाना नेक्स्ट कुइसनाव दङ नै नाम्बार कुइसनाव आयतारि कनकनि बिथाखौ बिखुं दब्लायथि माने लेटारेल सारफेस एरिया होननानै बुङो। बिथाखौ बिखुं दब्लायथिया जोंना माखौ होननानै बुङोमोनलाय? गासैहाय मोनद' मोखां थायोमोन जोंना। मोनसे आयतारि कनकआव मोनबेसे मोखां थायोमोन? मोनद' मोखां थायो। जुदि मोनद' मोखांनिफ्राय जोङो गोजौनि मोनसे आरो थालानि मोनसेखौ जुदि बोखारोबा जोंना मोनब्रैल' मोखां थागोन। दाना बे मोनब्रैल' मोखां थायोब्ला बिनि जखा दिहुननायखौनो जों मा होननानै बुङो? आयतारि कनकनि बिथाखौ बिखुं दब्लायथि। अब्ला बे बिथाखौ बिखुं दब्लायथिनि फर्मुलाखौ जोंहा बे गाहायाव होनायनिफ्राय बासिनांगौ आरो। बेबायदिबो फैथाव कुइसना। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन? जोंहा नैबे अपसन नाम्बार एआ बिनि मा जायो? कारेक्ट एन्सार जायो। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। बेयो मा? बिथाखौ बिखुं दब्लायथि दिहुननायनि मावसुलु बियो। दानिया फैदो जों नेक्स्ट कुइसन नायबावनोसै। 3 नम्बर कुइसनाव बुंदों बेहाय आयतारि कनकनि रोजा गासै माने आयतारि कनकनि रोजा गासै दिहुननायनि मावसुलु एबा फर्मुला। बेयाव दङ अपसन ए दं, अपसन बि दं, अपसन सि दं आरो अपसन डि दं। बेनिफ्राय जोंहा बासिनांगौ। होमबा रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाया जोंना कनकना मा जायोमोन? लावथाइ सानजाब अरथाइ सानजाब जौथाइ मोनथामखौ सानजाबजोबनांगौ। होनबा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन नैबे अपसन नाम्बार बि एल इन्टु बि इन्टु ओइच किउ इउनिट बियो जाय कन सानगुदि बियो। दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय। दा 4 नम्बराव होनदों कुइसना। 4 नम्बराव कनकनि गासै बिखुं दब्लायथि किउबनि मा दिहुननांगौ? जोंना गासै बिखुं दब्लायथि दिहुननांगौ। किउबआ माबायदिमोन? जोंना गासैबो आखान्थिनि जखायानो मा जाजोबोमोन? बेना समान जाजोबोमोन। जुदि नोंथांमोना बेखौ बुजिनो मोनाखैबा सिगांनि भिडिअखौ नायफिन। सिगांनि भिडिअखौ नायोब्लासो बेखौ बुजिनो हागोन आरोखि। सिगांनि भिडिअआव आङो फुरा डिटेल्सलि बुजायखानाय दंखायो। बेनिखायनो डिसक्रिपसनाव थांनानै भिडिअखौ नाय, नङाबा आइ बटनाव होनाय दङ, आइ बटनाव थुनानै बे भिडिअखौ नायनो हागोन आरोखि। बे मोनसे मा जाबाय? कनक। दाना बिनि बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाखौ जोंहा बासिनांगौ। अपसन ए आ जागोन ना बि आ जागोन ना सि आ जागोन ना डि आ जागोन? अब्ला जोंना बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि 6a स्कुवेर इउनिट। 6a स्कुवेर बियो बेनि मा जागोन? कारेक्ट एन्सार जागोन। दानिया नेक्स्ट कुइसन। दाना 5 नम्बर कुइसनाव होनाय दङ। 5 नम्बर कुइसनाव कनकनि बिथाखौ बिखुं दब्लायथि। दाना बेनाबो माखौ दिहुननांगौ? बिथाखौ बिखुं दब्लायथि दिहुननांगौ। बा बिथाखौ बिखुं दब्लायथि दिहुनबा जोंना मोखाङा मोनबेसे थागोन? मोनब्रैल' मोखां थागोन। सिं थाला आरो सा थालाखौ गारोब्ला जोंना मोखाङा मोनबेसे थागोन? मोनब्रैल' थागोन आरो। होमबा बे मोनब्रैल' थायोब्ला बेनि
दब्लायथि दिहुननायखौनो जोङो मा होननानै बुङो बिथा क बिखुं दब्लायथि होननानै बुङो। अब्ला बेनि फर्मुलाया जोंना बबे जागोन बेयाव 4a स्क्वायर ना 4a स्क्वायर स्क्वायर इउनिट ना 4a किउब इउनिट ना 2 पाइ आर स्क्वायर इउनिट होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जायो नैबे 4a स्क्वायर स्क्वायर इउनिट बियो नैबे मोनसे इउनिटल' सानगुदैल' होदों नाथाय जोंना मा जानांगौ दब्लायथि दिहुनबा बर्ग सानगुदि जानांगौ बेनिखायनो बे अपसन नम्बर बि आ बिनि मा जागोन कारेक्ट फिननाय जागोन बा थार फिननाय जागोन। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै। 2 नम्बर कुइसन 2 नम्बराव बुंदों बेहाय व्हाट इज द भलिउम अफ क्यूब माने कनकनि रोजागासेया मा कनकनि रोजागासे दिहुननायनि फर्मुला जोंहा बेयाव बासिनांगौ होमबा ए जागोन ना बि जागोन ना सि जागोन ना डि जागोन अब्ला नोंथांमोना सिगाङावनो जोंहा सिगांनि भिडिअ फरायनानै जोङो रोंखाबाय कनकनि रोजागासे दिहुननायनि फर्मुलाया बेयाव बबे मोनसेया जायो बेखौबो जों मिथिखाबाय नोंथांमोना बासिदो अब्ला नोंथांमोना बासिखांबाय जानांगौ अब्ला आं बुंनोसै कनकनि रोजागासे दिहुननायनि फर्मुलाया बे नैबे अपसन नाम्बार डि ए किउब इउनिटआ माने ए किउ कन सानगुदिया बेनि कारेक्ट एन्सार जागोन ए किउ। दाना फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन दा बे 7 नम्बर कुइसन बुंदों 7 नम्बर कुइसनाव बुंदों व्हाट इज द कार्भ सारफेस एरिया अफ ए सिलिन्डार हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननायनि मावसुलु बा हासुंखौथ' मिथिखाबाय माबायदि नैबेबायदि हासुं बे मोनसे हासुं जाहैबाय बेयो हासुं खेंख्रा बिखुं दब्लायथि मानि नैबे गोजौनिखौबो खालि दोननांगौ नैबे गाहायनिखौबो खालि दोननांगौ खोबालासिनो अब्ला बेनि जोंना बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया बे बबे जागोन होमबा बेयाव ए जागोन ना बि जागोन ना सि जागोन ना डि जागोन बेखौ बासिनांगौ होमबा जोंना बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि 2 पाइ आर स्क्वायर इउनिटआ बेनि कारेक्ट एन्सार जागोन नैबे अपसन नाम्बार बि आ नोंथांमोन दानिया जोंहा फैदो नेक्स्ट कुइसन 9 नम्बरखौ नायनोसैलाय 9 नम्बराव होनदों कुइसना व्हाट इज द टटेल सारफेस एरिया अफ ए सिलिन्डार नङाबा हासुंनि गासै बिखुं दब्लायथि मा थारमाने हासुंनि गासै बिखुं दब्लायथि दिहुननायनि बेयाव मावसुलुखौ एबा फर्मुलाखौ बासिनांगौ बा हासुंनि गासै बिखुं दब्लायथिया जोंहा माबायदिखौ बुङो नैबायदि मोनसे हासुं जाबाय बे मोनसे हासुं दाना बेयाव जोंहा नैबे बेखौबो ओरै दाखिनिजों खोबनांगौ आरो नैबे गाहायनिखौबो ओरै दाखिनिजों खोबनांगौ लामा दोननो मोना आरोखि लामा दोनाबाथाय अब्ला बेनो जोंहा जाहैगोन मा टटेल सारफेस एरिया एबा गासै बिखुं दब्लायथि माने बिनि बिखुं दब्लायथिया जोंहा मा दहाय सिगाङाव मोननाय खेंख्रा बिखुं दब्लायथिजों मोननै बेंखननि दब्लायथिखौ दाजाबदेरनांगौ अब्लानो बे जायो अब्ला बिनि गाहाय फर्मुलाया जोंना जागोन बेयाव अपसन नाम्बार सि 2 पाइ आर प्लास ओस बेयो बे जागोन जोंहा सिगांना फर्मुलाया मामोन 2 पाइ आर ओसआ जाहैबाय नैबे खेंख्रा बिखुं दब्लायथिनि बेजों लोगोसे जोङो जुदि मोननै बेंखननि दब्लायथिखौ दाजाबदेरोब्ला मा जागोन 2 पाइ आर स्क्वायरखौ दाजाबदेरनांगौ ओमफ्राय बेखौ कमन आरि लानानै जोंना मा जागोन नैबे अपसन सि आनो बेनि कारेक्ट एन्सार जागोन आरो बे दाना फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन 9 नम्बर कुइसन नायनोसै बेयाव 9 नम्बराव कुइसनाव दङ व्हाट इज द भलिउम अफ ए सिलिन्डार माने हासुंनि रोजागासै मा एबा हासुंनि रोजागासै दिहुननायनि मावसुलुआ मा बेयाव हासुंनि रोजागासै दिहुननायनि मावसुलुआ जोंना बे ए बि सि डि निफ्राय बबे मोनसेया जागोन बेखौ सायख'नांगौ अब्ला जोंना बे कारेक्ट एन्सारा जोंना जागोन हासुंनि रोजागासै दिहुननायनि फर्मुलाया नैबे अपसन नाम्बार ए पाइ आर स्क्वायर ओस बेयो जोंना बेयाव हासुंनि रोजागासै दिहुननायनि फर्मुलाया जोंना बेयाव जागोन जोंना रोजागासै होन्दों नालाय कन'सो जानांगौ माने बे अपसन ए आ जानाय नङा स्क्वायरा होमबा बिनिया जोंना जागोन पाइ आर स्क्वायर किउ इउनिट नैबे अपसन नाम्बार सि आ बेनि मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन नैबे अपसन नाम्बार सि आ बेनि मा कारेक्ट एन्सार रोजागासेया जोंना कन'आवसो थायो स्क्वायराव थाया दब्लायथियासो स्क्वायराव थायो खिन्थु नैबे ए आ जाया कारेक्ट एन्सारा नैबे अपसन नाम्बार सि आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन दाना फोजों जों 10 नम्बर कुइसन नायबावनोसै 10 नम्बर कुइसनाव बुंदों 10 नम्बराव व्हाट इज द कार्भ सारफेस एरिया अफ ए कन जोंना जं हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगौ जं हासुंखौथ' मोनथिखाबाय आइसक्रिमखौ नोंथांमोना जाबाय जानांगौ नैबे आइसक्रिमखौ जों नायबा बेबायदि नुवा होमबा अब्ला बेबायदिखौ जोङो मा होननानै बुङो जं हासुं होननानै बुङो आरो बेबायदिखौ जों मा होननानै बुङो जं हासुं होननानै बुङो दाना बेनि खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुलाखौ जोंहा दिहुननांगौ अब्ला बेयाव खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुलाया जोंना जागोन अपसन नाम्बार
नैबे D फायार एलआनो जोंना बिनि मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन। नोंथांमोना जुदि बेखौ बे MCQ खौ जुदि नायनानै गोरा मोनदोंब्ला नोंथांमोना सिगांनि बुजायनाय भिडिअखौ नायनांगोन डिसक्रिपसनाव दङ बेखौ नायबानो नोंथांमोना मोजाङै हमनो हागोन आरो। अब्ला फैदो जोङो नेक्स्ट कुइसन लाबावनो जोंहा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेयाव बुंदों जोंहा नै 1 नाम्बाराव दुलुरनि बिखुं दुब्लायथि दिहुननायनि मावसुलुआ मा जायो 4r² जायो दुलुर हमनानै लाबाय नैबे मोनसे दुलुर नङा होमबा बे दुलुरा बोरै जाजादों बेयाव मोनब्रै बेंखन लोगो नांनानै दाजादों ओरै मोनसे बेंखन नैबे मोनसे बेंखन नैबे मोनसे बेंखन आरो नैबे मोनसे बेंखन मोनब्रै बेंखन लोगो नांनानै बे दुलुर महरा बेयो मा जादों दाजादों बेनिखायनो जों बे दुलुर मानि बे गल गल बेंखन जाबाय नालाय बेनि दब्लायथि बेनि दब्लायथि बेनि दब्लायथि बेनि दब्लायथि दिहुनदो ज' दाजाबजोबदो अब्ला जों मा मोनगोन 4r² मोनगोन बेनिखायनो बे दुलुरनि बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंना मा जागोन 4r²। दाना खावलुर माने बे दुलुरखौ जुदि जों खावसे बानायो नैबे दुलुरखौ जुदि ओरै खावसे खालामो मा जागोन बेयो ओरैहाय जाया होमबा बेबायदि जागोन बे खावसे अब्ला खावसे जाबाय नालाय बेखौ जों खावलुर हेमिस्फियार होननानै बुंबाय होमबा खावलुरनि बिखुं दब्लायथि दिहुनबा जोंहा दुलुरनिखौ खावसे खालामबानो जाबाय होमबा मा जागोन 2πr² जागोन बेखौबो गोसोआव ला बिसोरबो फैथाव दाना नेक्स्टआव दङ खावलुरनि गासै बिखुं दब्लायथि थिनबा जोङो मा 3πr² जागोन नैबेयाव मोनसे ओरै दाखिनि होदेरबाय थारमाने जोङो मोनथाम नैबे मोनसे बेंखन मोनथामजों जोंहा मोनसे मा जायो खावलुरनि गासै बिखुं दब्लायथि जायो अब्ला बेंखन मोनथामनि दब्लायथिखौ दाजाबा जों मा मोनगोन 3πr² मोनगोन अब्ला बेनिखायनो खावलुरनि गासै बिखुं दब्लायथिया 3πr² होननाय जायो बेखौबो गोसोआव ला बेनिफ्राय बबेबा मोनसेया फैथाव दानिया फैदो जोङो माखासे सल्भ खालामनाय जोङो MCQबो नायनोसै बेयाव जोंहा 11 नाम्बार कुइसन बेखौ जों बानायनांगोन बेबायदिबो कुइसना फैथाव बेयाव बुंदों ए कन हेज ए सार्कुलार बेस अफ रेडियास 6 सेन्टिमिटार नै मोनसे जं हासुंनि रेडियासआ बेसेबां 6 सेन्टिमिटार होनाय दं एन्ड भलिउम 84 मिटार किउब होनाय दं दा हाइट अफ कन इज जोंना कननि माखौ एबा जोंना जं हासुंनि माखौ जौथायखौ दिहुनफिनदों हमनानै लाबाय नैबे मोनसे जं हासुं नङा होमबा बे मोनसे जं हासुं जे सखावा गाहायाव बेसेबां होनाय दङ आरआ बेसेबां होनाय दङ बेयाव आरआ 6 मिटार होनाय दङ ओमफ्राय बेनि भलिउमा बेसेबां होनाय दं भलिउम मानि रोजागासेया बेसेबां होनाय दं 84 मिटार किउब होनाय दं आरोखि मिटार किउब होमबा जोंना हाइट दिहुननांगौ ना हाइट इकुवेल टु व्हाट जोंहा हाइटखौ दिहुननांगौ बेसेबां जायो होमबा जों बेयाव भलिउमनि फर्मुलाखौ बाहायबानो जोङो मा मोनगोन बिनि एन्सारखौ मोनगोन आरोखि ए जायोना बि जायोना सि जायोना डि जायो होमबा भलिउमनि फर्मुलाया जोंना जं हासुंना मा जायोमोन रोजागासेनि फर्मुलाया जोंना 1/3 नङा होमबा 1/3 πr² ओस जायोमोन नङा होमबा बे दाना बेयाव जोंना रोजागासेया होनाय दंखायो बेसेबां 84 होनाय दंखायो दाना जों मानखौ बहायलांबानो जों मोनबाय आरोखि 1/3 बेसेबां मोनगोन 1/3 इनटु पाइखौ आं सिफायालासिनो बिदिनो दोनबाय आरआव बेसेबां दं सखावा जोंना 6 दं नालाय 6 जागोन बेयो होमबा 6² इनटु ओस बे होमबा इकुवेल टु ओरैहाय मा जागोन 84 पाइ दाना जों बेखौ मा खालामनो हायो जों बेखौ दाननोबो हायो नैबे बे 3 दङ नैबेयाव 6 मोननै दङ आङो 3 जों जुदि नैबे 6 मोनसेखौ दानबा मा जागोन बे अनलि 6ल' आग्लायगोन नङा होमबा 6ल' आग्लायगोन होमबा मा आग्लायगोन जोंना 1 इनटु 5 इनटु 6 इनटु ओस आग्लायगोन इकुवेल टु ओरैहाय मा थागोन जोंहा 84 पाइआनो थागोन दाना जोङो नैखौ सानजाबनानै लाजोबा बेसेबां मोनगोन बे सानजाबनानै लाजोबा जोङो 6 पाइ ओस मोनगोन नङा होमबा ओरैहाय थागोन जोंना 84 पाइ जुदि बेयाव जोङो जौथायखौ दिहुननांगौ नालाय आङो ओसखौ लाखिबा मोरै मा जाहैबाय 84 पाइखौ नैबे 6 पाइआ ओरै रानहैबाय दाना जों बेयाव पाइ केन्सेल खालामखाबाय दाना 84खौ जोङो मा 6 जों डिभाइड खालामदो आरो आच्छा बेयाव कुइसना दङ जोंना ए कन हेज ए सार्कुलार बेस अफ रेडियास 6 सेन्टिमिटार मोनसे जं हासुंनि सखावा बेसेबां 10 सेन्टिमिटार आरो रोजागासेया बेसेबां 84 मिटार किउब दं होमबा हाइट अफ दा कन नैबे कननि जोङो माखौ जौथायखौ दिहुननांगौ हमनानै लाबाय आं मोनसे सावगारि आखिबाय बेयाव नैबे मोनसे कन नङा होमबा बे कन बेनि सखावा आरआ बेसेबां होनाय दङ आरआ जोंना 6 मिटार होनाय दङ ओमफ्राय भलिउमा बेसेबां होनाय दङ 84
84 पाइ होनाय दङ अब्ला जोङो बेयाव जौथाइ दिहुनोब्ला जोङो रोजागासिनो फर्मुलाखौ बाहायनांगोन रोजागासिनो फर्मुलाया जोंना बुरजायमोन 1/3 पाइ आर स्कुयार ओसाइमोन नङा होमबा दाना जोंहा रोजागासेया बेसेबां दं 84 पाइ बेखौ बहायबाय दाना मानफोरखौ बहायबा आङो ओरै जाबाय 1/3 इनटु पाइखौ पाइयानो दोनबाय स्पाइल फला ओमफ्राय आरआ जोंना स्कुयार नालाय 6 दंमोन होमबा बेखौ आं 6 मोननै लिरबाय 6 सानजाब 6 इनटु जौथायाव गैया बे समान समान ओरैहाय जोङो लिरनो हायो मा 84 पाइ लिरनो हायो दा बेनिफ्राय जों बानायबा मोनगोन नैबे 3 जों आङो मा खालामनो हायो नैबे 6खौ दाननो हायो 3 सानजाब 2 बेसेबां जायो 6 नङा होमबा बिदि दा बिनि उनाव जोंहा मा आग्लायखो बे 1 इनटु पाइ इनटु 2 इनटु 6 इनटु ओस होमबा मा जागोन होमबा 12 पाइ 8 इकुवेल टु ओरैहाय 84 पाइ दाना जोंहा ओसखौ दिहुननांगौ नालाय आङो जुदि ओसखौ लाखियोबा नैबे 12 पाइया बेखौ रानफैसिगोन सोरखौ नैबे 84 पाइखौ जोंना नैबे 12 पाइया ओरै रानबाय होमबा मा जाबाय नैबे पाइ केन्सेल 12 जों 84खौ रानबा बेसेबां मोनो 7 मोनो 7 अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना मा जागोन 7 अपसनाव दंना गैया नायदो अपसनाव ए नाम्बारावनो 7 दङ होमबा बे 7आ बेनि कारेक्ट अपसन नाम्बार एआ बेनि कारेक्ट जागोन आरोखि अब्लाना नोंथांमोना नैबे फर्मुलाखौ गोसोआव लाजोबनांगोन आरोखि फर्मुलाखौ हाबासो बेखौबो हागोन दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै आच्छा नेक्स्टआव जोंना 12 नाम्बार कुइसनाव दङ बेयाव मा होनदों व्हाट इज द हाइट अफ ए सिलिन्डार माने सिलिन्डारनि हाइटखौ बिबावदों बेयावबो if the total surface area is 660 cm square and radius 5 cm जुदि हासुंनि गासै बिखुं दब्लायथिया 660 बर्ग सेन्टिमिटार आरो बिनि सखावा 5 सेन्टिमिटार अब्ला हासुंनि जौथाया बेसेबां बेखौ दिहुननांगौ हमना लाबाय नैबे मोनसे हासुं नैबे मोनसे हासुं जाहैबाय बे हासुंनि सखावालायनो बेसेबां आरआ बेसेबां होनाय दङ आरआ जोंना 5 होनाय दङ आरआ 5 ओमफ्राय रोजागासेया भलियामा बेसेबां होनाय दं भलियामा 660 दङ अब्ला नैबे हाइट ओसआ बेसेबां बेखौ दिहुननांगौ होमबा बेयावबो जोंहा बेयाव गासै बिखुं दब्लायथि होदों नालाय हासुंनि गासै बिखुं दब्लायथिनि फर्मुलाखौ बाहायनांगोन बा हासुंनि गासै बिखुं दब्लायथिनि फर्मुला जोंना जायोमोन बेयाव मा नैबे लिरनोसै 2 पाइ आर मा जायोमोन ब्रेकेटआव आर प्लास ओसमोन बे होमबा बेयो बेसेबां होनाय दंखायो जोंना 660 होनाय दङ दाना मानफोरखौ बहायलांजोबबा जों मोनसिगोन आरोखि बेयाव मा 2 इनटु पाइखौ जुदि आङो 22/7 लायो इनटु आरआव बेसेबां मोनलाय आरआव 5 नालाय आरआव 5 होबाय ब्रेकेटआव आरआव 5 बेहायबो 5 होबाय ओमफ्राय प्लास ओसखौ दिहुननांगौ ओसआथ' गैया ओसखौ ओसआनो होबाय इकुवेल टु ओरैहाय मा 660 बिदि जुदि आं नैबेखौ सानजाबनानै लाजोबा गोजौआव बेसेबां जागोन सानजाबनानै लाबा 2 जों 22 जों 5 जों सानजाबनानै लायोब्ला जोंहा 220 मोनगोन गोजौआव 220 गाहायाव मा थागोन 7 बिदि ओमफ्राय नैबेयाव मा थाबाय ओस 5 प्लास मा थाबाय ओस थाबाय इकुवेल टु ओरैहाय मा 660 थाबावबाय दाना जुदि जोङो नैबे ओस प्लास 5 प्लास ओसखौ लाखियोब्ला नैबे 220/7 आ नैबे 660 खौ रानफैगोन होनबा बेखौ जों बोरै लिरनो हायो नैबे साइडआव लिरबाय आं बेखौ जोङो मा लिरनो हागोन जुदि आङो 5 प्लास ओसखौ लाखियोब्ला मा जाहैगोन ओरै इकुवेल टु नैबे 660 इनटु नैबे 220/7 आ रानहैबा बेयो राननायाव सानजाबोबा उल्थायो 7 आ गोजौआव जाहैगोन 7 आ गोजौआव ओमफ्राय गाहायाव माया थाहैगोन गाहायाव 220 थागोन आरो गाहायाव 220 थाबाय दाना बेखौ जों दानला दुनला खालामनांसिगौ ओमफ्राय मा जागोन जों बेखौ दानला दुनला खालामबा बेयो जोंना बेसेबां जाहैगोन दानला दुनला खालामना मोनबा बेयाव जोङो 5 प्लास ओस इकुवेल टु बेयाव बेसेबां मोनगोन 21 ओंखारहैगोन बेयो दानला दुनला नोंसोर खालामबा बिदि मोनबाय बिनि उनावहाय जोङो जौथाइखौ दिहुननांगौ नालाय ओसखौ लाखियोबा एबा 21 नैबे दाजाबबाय ओरै थांबा दानख'बा 21आव 5 दानख'बा बेसेबां मोनगोन जोङो बेसेबां मोनगोन 21आव 5 दानख'बा 16 मोनगोन बा 16 आ बेनि कारेक्ट एन्सार होमबा 16 दंना गैया अपसनाव
नैबे अपसन नाम्बार C आव 16 दं बा अपसन नाम्बार C आनो बेनि मा जायो कारेक्ट एन्सार जायो लोगोफोर अब्ला नायदो जोंना सानखान्थिया जोबोद गोरलै जायो जुदि फर्मुलाफ्रा जोंना गोसोआव थायोब्ला बेनिखायनो नोंथांमोना बे फर्मुलाखौ गोसोआवला अब्लानो बेबायदि कुइसन फैबा नोंथांमोना हाखागोन कि हाखागोन दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दाना बेयाव जोंना 30 नम्बर कुइसनाव फैबाय मा होनदों व्हाट इज द भलिउम अफ द सिलिन्डार whose height is 14 cm and the diameter of the base is 4 cm मा होननानै बुंदों जोंहा बेयाव सिलिन्डार एबा हासुंनि रोजागासे दिहुननांगौ जेरावहाय बेनि जौथाया बेसेबां होनाय दंखायो 14 cm होनाय दंखायो ओमफ्राय गाहायनि डायामिटारा एबा खावहांखोआ बेसेबां 4 cm दं खावहांखोआ 4 cm दं अब्ला बेखौ जों सखआव लांनांगोन होमबा बेयाव होनाय दङ जोंना हाइटआ बेसेबां होनाय दङ हाइटआ 14 सेन्टिमिटार होनाय दङ ओमफ्राय डायामिटार डिआ बेसेबां होनाय दङ 4 सेन्टिमिटार होनाय दङ होमबा जों बेखौ सखआव लांनांगोन सखआव लांबा जोङो नैजों रानो नङा होमबा नैजों रानबा जोङो सखआव बेसेबां मोनगोन 2 सेन्टिमिटार मोनगोन आरोखि दाना भलिउम अफ सिलिन्डार होनदों जोंहा हासुंनि मा रोजागासे हासुंनि रोजागासेनि फर्मुला जोंना मामोन हासुंनि रोजागासेनि फर्मुला जोंना मा जायोमोन पाइ आर स्कुयार ओस जायोमोन नङा होमबा दाना बेयाव जों बहायदो पाइनि जायगायाव आं जुदि 22/7 होयो ओमफ्राय इनटु जुदि आरआ जोंना 2 मोनबाय नालाय स्कुयार दं नालाय मोननै लिरनांगोन आङो 2 इनटु 2 इनटु दाना ओसआ बेसेबां दं ओसआथ' 14 होनाय दंखायो नालाय बेयाव आङो बे 14 बहायबानो जाबाय दाना दानबा दानजाबाय नै स्निजों आङो 14खौ दानबा 7 सानजाबनै 14 गाहायाव गैला दानजाजोब्बाय होमबा गोजौआवल'सै गोजौआव मा थाखो जोंहा 22 इनटु 2 इनटु 2 इनटु 2 बेखौ सानजाबजोबनांसिगौ होमबा सानजाबजोबा बेसेबां जागोन जोंना बेखौ 22 जों 2 जों आरो 2 सानजाबजोबबा मोनगोन 176 मोनगोन 176 आ बेनि कारेक्ट एन्सार होमबा 176 दंना गैया 176 आ नैबे अपसन नाम्बार बि आव दं 176 सेन्टिमिटार किउ एबा कन' सेन्टिमिटार होमबा कारेक्ट एन्सारा बि आ जागोन बेना दाना जों फैदो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै 14 आव फैलायबाय 14 आव कुइसना मा बुंदों व्हाट इज द हाइट अफ ए सिलिन्डार इफ द कार्व सारफेस एरिया इज 1760 सेन्टिमिटार स्कुयार एन्ड इट्स बेस रेडियास इज 14 सेन्टिमिटार मा होननानै बुंदों बेयाव हाइट दिहुननांगौ सोरनि सिलिन्डारनि एबा हासुंनि जेराव खेंख्रा बिखुं दब्लायथि कार्व सारफेस एरिया बेसेबां होनाय दंखायो 1760 होनाय दंखायो ओमफ्राय हासानि सकाव रेडियासआ 14 सेन्टिमिटार होनाय दङ होमबा बेयाव मा होनदों जुदि हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथिया 1760 सेन्टिमिटार नैबे सेन्टिमिटारसो सरि बे मिटार नङा नैबे सेन्टिमिटार सेन्टिमिटार स्कुयार आरो हासानि सकावा बेसेबां हासानि सकावा बेयाव 14 बेयाव होनो बावदों बेयाव मा जागोन 14 सेन्टिमिटार अब्ला जौथाया जागोन जौथाय दिहुननांगौ होमबा बेयाव जोंहा कार्व सारफेस एरिया होनदों खेंख्रा बिखुं दब्लायथि होमबा खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुलाखौ बाहायबानो बेनि कारेक्ट एन्सार मोनगोन जोंहा फर्मुलाया मा जागोन 2 पाइ आर ओस आ खेंख्रा बिखुंनि दब्लायथि दिहुननाय फर्मुला आरो बेयो माना बेसेबां होनाय दङ 1760 होनाय दंखायो दाना जों मानखौ बहायबा मोनगोन जुदि आङो 2 इनटु पाइनि जायगायाव जों मा होनांगौ 22/7 बिदि इनटु आर सकाव बेसेबां होनाय दङ 14 होमबा बेनि जायगायाव आङो 14 बहायबाय इनटु ओस इकुवेल टु ओरैहाय थागोन 1760 बिदि दाना जोङो नैबेखौ खमायनानै लाग्रोबा 7जों आं 14खौ दानदो 7 सानजाबनै होबा मा जायो 14आ काट अफ जायो 7आबो दानजाबाय होमबा मा आग्लायखो 2 सानजाब 2 सानजाब 2 होमबा बेसेबां जागोन जोंना 88 नङा होमबा सानजाबबा 88 ओस जागोन इकुवेल टु ओरैहाय 1760 दाना जुदि आङो ओसखौ लाखियोब्ला नैबे 1760 खौ जों मा खालामगोन नैबे 88 जों रानगोन जों 88 जों रानबा बेसेबां मोनगोन बेयो रानबा 20 मोनगोन होमबा 20आ बेनि मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन आरो होमबा 20 दंना गैया अपसनाव जोंहा नैबे अपसन नाम्बार डि 20 बेयो बेनि मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन अब्ला फैदो जोङो नेक्स्ट 15 नाम्बार कुइसन नायबावनोसैलाय आच्छा एबाराव 15 नाम्बार कुइसनाव बुंदों व्हाट इज द भलिउम अफ द क्यूब if the perimeter of one face of a cube is 40 सेन्टिमिटार बर'आव मा बुंदों जुदि मोनसे कनकनि मोनसे मोखांनि सोरगिदिं सिमाया 40 सेन्टिमिटार जायो अब्ला कनकनि रोजागासेया बेसेबां बेखौ दिहुननांगौ मोनसे कनक आखिबाय जेनेबा नैबे कनक बे कनक जाबाय नालाय कनकनि मोनसे मोखां
हमनानै लाबाय मोनसे मोखांखौ आङो बेयाव साइडआव आखिबाय नैबे मोनसे मोखां नङा होमबा बे मोनसे मोखांनि सोरगिदिं सिमाया बेसेबां 40 होनाय दङ 40 मोनब्रैबो आखान्थिखौ दाजाबबानोथ' बेनि सोरगिदिं सिमा जायो नङा होमबा जोङो मोनसे आखान्थिनि जखाखौ जुदि x हमोब्ला होमबा मोनब्रैखौ दाजाबबा बेसेबां जागोन 4x फंबाय खोथा आं 4x हमबाय 4x बे सोरगिदिं सिमा बे बेसेबांहाय दङ 40 होनाय दंखायो होमबा मोनसे आखान्थिनि जखाखौ दिहुननानै लाग्रोदो x खौ लाखिबा आङो 40 खौ जुदि आङो 4 जों रानोबा बेसेबां मोनगोन 10 मोनगोन नङा होमबा मोनसे आखान्थिनि जखाया बेसेबां 10 नैबेबो 10 नैबेबो 10 नैबेबो 10 जागोन नङा होमबा 10 10 जाजोब्बाय अब्ला दाना मा दिहुननांगौ खनकनि रोजागासे दाना रोजागासे दिहुननायनि फर्मुलाया गोसोआव लाबोदोलाय रोजागासे दिहुननायनि फर्मुलाया जोंना मा AQ मोन नङा होमबा ओरै AQ आखान्थिखौ खनथाम सानजाबनांगौ होमबा 10 सानजाब 10 सानजाब 10 सानजाबजोबदो होमबा बेसेबां मोनगोन जोंहा 1000 मोनगोन होमबा बेनि कारेक्ट एन्साराबो जागोन 1000 बबेयाव अपसन नाम्बार बिया बेनि कारेक्ट एन्सार 1000 सेन्टिमिटार किउबआ बेनि मा जायो कारेक्ट एन्सार जायो बे दानिया जोङो फैदो 16 नम्बर कुइसन नायनोसै दाना जोंनो फैबाय 16 नम्बर कुइसन बे खुब इम्पर्टेन्ट बेबायदि कुइसना फ्राय फैयो बेखायनो बेखौ एसे मोजां नायनाया गाहाम आरोखि बेयाव मा होनदों नै ए वुडेन बक्स अफ डाइमेनसन 8 मिटार 7 मिटार 6 मिटार इज टु केरि rectangular boxes of dimensions 8 centimeter 7 centimeter 6 centimeter what is the maximum number of boxes that can be carried in the wooden box मा होनदों मोनसे 8 मिटार सानजाब 7 मिटार सानजाब 8 मिटार जखा गोनां दंफां बाक्सु दं मोनसे नैबे मोनसे दंफां बाक्सु गिदिर दंफां बाक्सु दं बेनि जखाफ्रा जोंहा लावथाइ जेनेबा अरथाइ आरो जौथाइ होनाय दंजोबखायो बेयाव नङा होमबा एलबो होनाय दङ बिबो होनाय दङ ओसबो होनाय दंखायो एलआव हमनानै लाबाय आङो 8 खौ लाबाय जेनेबा बिखौ 7 ओमफ्राय ओसखौ आङो 6 लाबाय नों जायखिजाया हमनो हायो आरोखि बेबायदि ओमफ्राय दंफां बाक्सु मोनसेयाव 8 सेन्टिमिटार आरो 7 सेन्टिमिटार आरो 6 सेन्टिमिटार जखानि बाक्सुफोरखौ दोननो हायो ओमफ्राय बेयाव माखासे फिसा फिसा बाक्सु दंबावो आरोखि नै बेबायदि फिसा फिसा बाक्सु बेनि जखाया बेसेबां एलआ बेसेबां दङ 8 सेन्टिमिटार ओमफ्राय एल बिआ बेसेबां होनाय दङ बिआ 7 सेन्टिमिटार एन्ड ओसआ बेसेबां होनाय दं ओसआ बेसेबां 6 सेन्टिमिटार होनाय दङ मोनसेया मिटाराव दङ मोनसेया सेन्टिमिटार होमबा जोङो सानबोदैखौ एखे खालामनांगोन दाना कनसेप्टआ जाहैबाय बेयाव नैबायदि फिसा बाक्सुखौ नैबे गिदिर बाक्सु सिङाव मोनबेसे सोनो हागोन बेखौ सोंदों मोनबेसे सोनो हागोन बेखौ जों बोरै दिहुन गिबियाव जोङो नैबे गिदिर बाक्सुनि रोजागासे दिहुननानै लाग्रोनांगौ बेनि उनावहाय नैबे फिसा बाक्सुनिबो रोजागासे दिहुननांगौ कनसेप्टआ गिदिर बाक्सुनि रोजागासे दिहुनखांबाय बिनि उनाव फिसा बाक्सुनि रोजागासे दिहुनखांबाय दाना बे फिसा बाक्सुनि रोजागासेजों गिदिर बाक्सुनि रोजागासेखौ रानदो राननानै जा मोनो अब्ला बे जखायानो जाहैबाय फिसा बाक्सुनि अनजिमा जागोन होमबा जों गिदिर बाक्सुनिखौ दिहुनग्रोनोसै गिदिर बाक्सु जेनेबा बेयाव ओमफ्राय आङो आচ্ছা गिदिर बाक्सुनि जोङो मा रोजागासे दिहुनसै बेयाव गिदिर बाक्सुनि रोजागासे दिहुननाय जोंहा एल मा जायोमोन एल इन्टु बि इन्टु ओस नङा होमबा एलआव बेसेबां दङ जोंहा 8 मिटार इन्टु बिआव बेसेबां दङ 7 मिटार इन्टु ओसआव बेसेबां दङ 6 मिटार बेबायदि होबाय टटेल बे बेसेबां जागोन जोंहा सानजाबजोबालासिनो आं बेखौ बिदिनो दोनबाय ओरैहाय 8 इन्टु मा 7 इन्टु 6 मा जागोन मिटार किउब ओमफ्राय फिसा बाक्सु दाना फिसानिखौबो दिहुनबा मा जागोन ओरै फिसानिखौ आं दिहुनबा बेनाबो जोङो सानजाबजोबबा मा मोनगोन 8 इन्टु 7 इन्टु 6 सेन्टिमिटार किउब जागोन बे सेन्टिमिटार किउब दाना जोंहा मा खालामनांसिगोन फिसानि रोजागासेजों नैबे गिदिरनि बाक्सुनि रोजागासेखौ जों डिभाइड खालामदों बा डिभाइड खालामबा बेयाव फिसा गिदिरनिखौ लिरबाय आङो मा एसे गोजौखौ खोमोरनोसै आচ্ছা बेयाव जोङो रानोबा गिदिर बाक्सुनिखौ जोङो मा गोजौ लिरग्रोबाय गिदिर बाक्सुनाव बेसेबां दङ 8 इन्टु 7 इन्टु बेसेबां 6 ओमफ्राय नैबे मिटार किउब दंमोन बा मिटार किउबखौ जोङो सेन्टिमिटार किउब लांनांगौ गोसोआव ला 1 मिटार किउबआव एबा 1 घनमिटाराव जोंना बेसेबां जायो 10 लाख 1 घनमिटाराव जोंना मा 10 लाख मा जागोन 10 लाख घन सेन्टिमिटार जागोन आरोखि होमबा जोङो बेखौ सेन्टिमिटार किउबआव लांबा बेजों जोङो मा 10 लाख सानजाबदेरदो बे मोननै नैबेयाव मोनसे मोननै मोनथाम 10 लाख सानजाबदेरबाय ओमफ्राय गाहायाव फिसा बाक्सुनि रोजागासेखौ एबा फिसा बाक्सुनि रोजागासेजों रानदो 8 सानजाब 7 इन्टु 6
नैबेबो मा जाबाय सेन्टिमिटार किउब जाबाय गोजौनाबो मा जाबाय सेन्टिमिटार किउब सानगुदिया एखे जाबाय सेन्टिमिटार किउब दानग्रोबाय दाना नैबे 8 नैबे 7 नैबे 6 दानबाय आग्लायनाय बेसेबां आग्लायखो जोंना 10 लाख आग्लायबाय नङा होमबा 10 1 2 3 10 लाख आग्लायबाय होमबा बिनिफ्राय जों मोनथिबाय 10 लाखा बिनि कारेक्ट एन्सार होमबा अपसनाव बेयाव अपसन नाम्बार बि आव 10 लाख दङ होमबा नैबे 10 लाखथा फिसा बाक्सखौ जोङो बे गिदिर बाक्सआव सोनो हायो केपासिटिया बे जाहैबाय आरोखि सोनो हानाय अनजिमाया बे होमबा बिनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बिया बिनि कारेक्ट एन्सार फ्राय बेबायदि कुइसना फैयो थांनाय बोसोरफ्रावबो बेबायदि कुइसन नुनो मोननाय जादों देग्लाय बेबायदिया फैनो हाथाव आरोखि दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसैलाय दाना बेयाव होनदों 17आव मा होनदों इफ each side of a cube is double what is its volume मा होननानै बुङो जुदि कनकनि मोनफ्रोम आखान्थिया फाननै जायो अब्ला बिनि रोजागासेया मा कनकनि मोनसे नैबेयाव जेनेबा आं कनक आखिबाय नङा होमबा जोङो सिदा सिदि नैबे कनक बे कनकनि रोजागासे दिहुनबा जों मा खालामोमोन जोंना आखान्थि कन जायोमोन नङा होमबा कनकनि रोजागासे दिहुननायनि फर्मुलाया जुदि आखान्थिया जुदि ए जायोब्ला आखान्थिया ए जायोब्ला बिनि रोजागासेनि फर्मुलाया ए किउ नङा होमबा बिदि जुदि बेयाव फाननै होननानै बुंदों नालाय जोंना मा जागोन मोनफ्रोमबो आखान्थिया मा जागोन बेयाव 2a जागोन 2a नङा होमबा मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया 2a जागोन होमबा बिनि रोजागासेया मा जागोन रोजागासेया जोंना मा जागोन 2a नैबे होल किउ नङा होमबा बिदि होमबा बेखौ बानायबा जोंहा 2 मोनथाम सानजाबा मा जायो 8a किउ होमबा बिनिफ्राय जों मोनसिगोन नै 8 फान जायो 8 फान होमबा बिनि कारेक्ट एन्सारा मा जागोन बिकाम 8 टाइम ना बिकाम डाबल ना बिकाम 6 टाइम ना डास नट चेन्ज होमबा बेयो जागोन बिकाम 8 टाइम जागोन बे 8 टाइम जागोन बे 8 टाइम कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए जागोन दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै 18 नाम्बार कुइसन आच्छा दाना नैबेयाव 18 नाम्बार कुइसनाव बुंदों बेयाव व्हाट इज द रेशियो अफ द टटेल सारफेस एरिया टु द लेटारेल सारफेस एरिया सरि नैबे लेटारेल नङा नैबे मा जागोन नैबे कार्भसो जागोन मानो होनबा जोंना सिलिन्डारावथ' लेटारेल थायाना कार्भ खेंख्रासो थागोन खेंख्रा कार्भ सारफेस एरिया अफ ए सिलिन्डार उइथ बेस रेडियास 80 सेन्टिमिटार एन्ड हाइट बेसेबां 20 सेन्टिमिटार माबायाव मा होनदों 80 सेन्टिमिटार चकाव आरो 20 सेन्टिमिटार जौथाइ गोनां चकावा 80 सेन्टिमिटार आरो जौथाया 20 सेन्टिमिटार गोनां हासुंनि गासै बिखुं दब्लायथि हासुंनि गासै मा बिखुं दब्लायथि आरो खेंख्रा बिखुं दब्लायथिनि रुजुथाया जागोन अब्ला बेबायदिबो फैथावना बेखायनो जोङो बेखौ मोजाङै नायदो बेयाव मा बुंदों हासुंनि गासै बिखुं दब्लायथि आरो खेंख्रा बिखुं दब्लायथिनि मा रुजुथाय दिहुननांगौ होमबा जों बेयाव मोननै फर्मुलाखौ गोसोआव लाबोनांगोन मा मोनसेया जाबाय हासुंनि गासै बिखुं दब्लायथि आरो मोनसेया खेंख्रा बिखुं दब्लायथि हासुंनि खेंख्रा गासै बिखुं दब्लायथिनि फर्मुलाया जोंना जायोमोन मा 2 पाइ आर ब्रेकेटनि सिङाव मा आर प्लास ओस जायोमोन बिदि दाना रुजुथायाव मा होनदों रुजुथाय जोंना खेंख्रा बिखुं दब्लायथिनिखौबो लादो खेंख्रा बिखुं दब्लायथिना 2 पाइ आर ओस जागोन बे नैबे रुजुथाय सेन रुजुथाय नालाय रुजुथाय होबाय दा बेखौ जों बोरै खालामो बेखौ जोङो फ्रेक्सननि फर्माव लिरबा जों ओरै होनानै गोजौआव मा 2 पाइ आर ब्रेकेटाव मा आर प्लास ओसखौ बेबायदि लिरनो हायो ओमफ्राय गाहायावहाय माखौ लिरगोन 2 पाइ आर ओसखौ दाना जोङो केन्सेल खालामनो हायो 2 पाइ नैबे 2 पाइ केन्सेल नैबे आर केन्सेल खालामनो हायो अब्ला जोंना मा आग्लायबाय गोजौआव आर प्लास ओस गाहायाव ओस आग्लायबाय दाना मानखौ जोङो बहायनानै खालामोब्ला मा मोनगोन आराव बेसेबां दङ सकावा 80 होमबा बेयाव 80 होनांगोन 80 बेयाव सरि नैबे 80 प्लास ओमफ्राय जौथाया बेसेबां दं जौथाया 20 नालाय बेयाव 20 होनांगोन 20 ओमफ्राय गाहायाव जौथाया 20 दं नालाय 20 बे दाना 80 प्लास 20 100 ओमफ्राय गाहायाव 20 आं बेखौ ओरैहाय लिरनोसै जायगा थोयैखाय गोजौआव 100 ओमफ्राय गाहायाव 20 आं जुदि बेखौ दानोबा मोननैखौ 20 जों दानबा 20 सानजाबसे 20 सानजाब 50 मा जागोन जोंना 20 सानजाब 5 मा जागोन 100 होमबा बेनिफ्राय जों मोनबाय मा 5/1 माइनि बेखौ रेशियो लिरोबा जोंहा 5:1 जायो होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना मा जागोन 5:1 अपसनाव नायदो नैबे अपसन नाम्बार सि 5:1 आ बेनि मा जायो कारेक्ट एन्सार जायो बेयो दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन 19 नाम्बार कुइसनाव बे दङ आरो 20 नाम्बार कुइसन अब्ला बे 19 नाम्बार कुइसन आरो 20 नाम्बार कुइसना नोंथांमोननि थाखाय दोननाय जाबाय आङो बेखौ नोंथांमोना नाजादो मा होनदों 19आव 1 मिटार किउबआव बेसेबां सेन्टिमिटार किउब बेखौ दिहुननांगौ बे अपसना होनाय दंखायो ओमफ्राय 20 नाम्बाराव दङ 1 सेन्टिमिटार किउबआव बेसेबां डेसिमिटार
किउ जागोन बेखौ दिहुननांगौ आरोखि बे नोंथांमोननि मा जाबाय बेयो होमवर्क जाबाय आरोखि नोंथांमोना बेखौ नाजादो आरो जुदि हायोब्ला कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। अब्ला बेखिनियावनो जोङो मा गथा बेसाद एबा केपासिटि एन्ड भलिउमनि सायाव जोङो माखासे इम्परटेन्ट MCQ खौ लाखांनाय जाबाय। अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय आरो थेंक इउ।